गौरी खलायबाय बैसागो बोथोरनि गिबियावनो गासै रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावहरबाय। राबां हालामारि बैसागो फोरबो फालिथाय बे जाबाय बे जोंनि ओनसोलनि मोनसे जोंनि खौसेथिनि मोनसे प्लेटफर्म, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों जों धोरोमखौ दोनथ'नानै राजखान्थिखौ दोनथ'नानै सुथुरथिखौ दोनथ'नानै खौसेयै जोङो दावगालांनायनि मोनसे खाबुखौ लानो हायो। बे जाबाय जोंनि राबां हालामारि बैसागो फोरबो फालिथाय। बे फालिथायनि गेजेरजों दिनै इसेबां गाजा गोमजायै जोङो बैसागो फोरबोखौ फालिनो हादों। जोंनि बे ओनसोलनि गासै रायजो राजाफ्रा जोंखौ लैहोर लैहोर फैनानै मदद होदों। बे जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरो गोजोनथाव बाथ्रा। जोंनि गेजेराव बिथां बिग्राय आदाया दङ। बिग्राय आदा बिथाङा खुनु मोनसे स्टेजाव नैथि खेबनि थाखाय गाखोनानै मेथाइ रोजाबा आरो जोंबो फैला मेन्देला जायखिजाया स्टेजाव थांबानो खेबनैनि थाखाय जोङो पारफर्मेन्स खालामा, किन्तु बिग्राय आदाया जोंनि बे ओनसोलनि थाखाय नैथि खेबनि थाखाय जोंनि फैसायाव गाखोनानै मेथाइ रोजाबनो थाखाय थियारि जानानै दङ। बिथां आदाया दान्दिसे उनाव जोंनि गेजेराव फैफिनबावगोन। बिथां आदानि थाखाय जोंनि ओनसोलनि जानानै खेबसे गोबारै आखाइ खबनांगौ। गोजोनथों। आरो बिनि उनावहाय गुवाहाटीनिफ्राय फैनाय जोंनि अनजालि फिसाजो नेहा बर' बिथाङाबो दान्दिसे उनाव फैबाय दङ। आरो बिनि उनावनो गेमस्रि दैमारि बिथाङाबो मेथाइ मोसाफैबावगोन। आरो नैबे खाबुआवनो जोंनि ओनसोलनि मोनसे समनि जोंनि PCDCनि चेयारमेन आरो जोंनि BPF हान्जानि बारगल दैदेनगिरि बिथां SK बसुमतारी तथा सन्तला बसुमतारी बिथांखौ फैसालियाव फैनो थाखाय खावलायबाय आरो बिथांखौ जोंनि खुंफुं आफादनिफ्राय गांसे आर'नाइ फालिजों बरायनो नागिरदों। बिथां आबौ आंहा बिबौ जायो SK बसुमतारी, सन्तला बसुमतारी बिथांखौ फैसालियाव फैनो थाखाय आं खावलायहरबाय। बिथां आबौआ फैसालियाव फैनो नांगौ। SK बसुमतारी आबौआ फैबाय। सरि आबौ नार्जारी, सन्तला नार्जारी बिथांखौ जोंनि खुंफुं आफादनिफ्राय गांसे आर'नाइ फालिजों बरायनो नांगौ। गांसे आर'नाइ फालिजों बिथांखौ बरायफैनो थाखाय आं खावलायबाय। बिथाङा जोंनि मोनसे समनि PCDC चेयारमेन आरो जोंनि BPF हान्जानि बारग' दैदेनगिरि। थेंक इउ। गोजोन्थों। नैबे समाव रंजानायनि बोथोर, ओंखायनो बैसागोनि मेथाइ रोजाबनोसै रायजोफोर। हेलौ दैसा गाथोनाव दुगैनाय मिनि खैरो मिनि हरनाय आंनि बिखायावसो जि लिरगाव हरनाय दैसा गाथोनाव दुगैनाय मिनि खैरो मिनि हरनाय आंनि बिखायावसो जि लिरगाव हरनाय
sabar Mona Lisa bay đi lại lăng quang Ông nghĩ biết khai ông sư cả ray ra bay Vì sao yêu tu cây tăng vì cây được vì đi hồn lại Ông nghĩ biết khai ông sư chỉ biết gạo hồn này Kịch nâng ní gà thư na Quý cô ba nên na tông ngạc kịch nâng ní gà thư na Mai cô mượn năng lại cứ sự đi bát ra Ra tay khá cầu mơ Dù lì đi đẹp lại đi với xa đưa Mới nay